Hi guys, welcome to back my YouTube channel. आं दा दंफैयो मोनसे जु दा आङो जिब जुनार मोनसे नायनो फैदों। नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ आरो हायोबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। होमब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांनो आखायाव लागासिनो दङ। बाव नायनो हागोन मा स्टेटनि मा साइडनि मोख्रा बाव नायनो हागोन फरायनो हागोन लोगोफोर। बै गाहायनिया बिलाइ खोबथेनानै नुवाखिसै गिदिरथार लोगोफोर गैयाब्लाबो गिदिंजोबनो आधा घन्टासो लानो हागौ दे। ओमफ्राय आं गिदिंगासिनो दङ नायगासिनो दङ। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अननानै आरो मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दासो जागायजेनदों आरो आं मैदेर जिराफ माबा माबि बिदिनो जुनारफोर देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था। थाबायबाय दे। गान्दा दङ नैबेयाव। नुबायना लोगोफोर माबायदि नायलांबाय दा भिडिअखौ। नै लोगोफोर आं दा खाथियाव फैबाय। नैबेना हाथाय दङ नै बेना हाथाय दङ। बैजों मासे दङ। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। फैबावबाय नै नैबेखौ नायनो नै बेखौ नैबेयाव नै बेखौ नायनो नैबेयाव दङ नै गोजानावसो दङ। बारा मोजां नुवासै लोगोफोर बेखौ गोजानाव नालाय लाजिलायो दस्राजों मोखां जाबावबाय हनै। मानसि बायदि उन्दुखायो दा लोगोफोर। मोदै दे बे मोदै नै खोमसिसो मोदै। बे मोदै मोजां ना? आं दा सिङावसो दङ। सिङावसो बुस्थुआनो सिङावसो दोनदों। बैजों दङ मोजां नुवाखिसै नै बे सुआनो गावो आरो ने मोदै बियो मोदै। नैबे लोगोफोर नै दैयाव दुगैयो बियो। बेयाव दङ इलाय दुगैगासिनो दङ इनो। खुसुङा नै लोगोफोर खुसुङाव फैदों आङो। गिदिरनि गिदिर फिसानि फिसा दंजोबो नै। ओमफ्राय बेयाव मा दङ गोलेर ना माबा दं नै मोफौ दङ नै। आं दा लोगोफोर जेब्रायाव दङ। जेब्रा ना जिराफ होनो बेखौ नायनो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै नायबाय नै लोगोफोर।
Này. Cho cái lộc lộc ở đây nè. Thằng ơi dinh đi cái nhiều phải không nè. Hôm nay là cái phần video của cái ông đơn thủ vậy. Dia orang last apa? Lah, kami video ko mudah-mudahan subscribe atau komen kalau tidak apa, video ko kalau nak jadi apa? Bye bye.